हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थाबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। दिनैनि भिडिअआ जाहैबाय जों दाखालिहाय गामियाव थांदोंमोन ना, बिनि आइमोना आंखौहाय दिनै ओंखाम जाहोफैनो नागिरदों लोगोफोर। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंजों लोगोसे नायफालांदो लोगोफोर। आं भिडिअखौ दा बिदिब्ला स्टार्ट खालामसै लोगोफोर। नै लोगोफोर, दायो आं फार्स्टआवनो नारजिखौ रुनानै लाग्रोबाय। आं मैया ओंखारदोंमोन ना, अमा बेदर फोराननाय दंमोन, बेजों नारजिजों अमाजों जागोन होननानै। ओमफ्राय दा बेयाव रुबायानो लोगोफोर, नै रुनानै लाग्रोबाय। बेयाव रुगासिनो दा नै लोगोफोर, दोआव आरामसे गेब्लेनायनि। दा आङो खादौजों साग्लिबायानो नै लोगोफोर, एसे गेब्लेबायमोन। खादौजों साग्लिबाय थाबाय आङो।อะไรท่าไอ้ถึงนอกไปหนึ่งอ่ะไอ้เย็ดทานทอดอะไรนี่ไงข้าวหมดเลยดาวดิบนี่ไงमोननोसै लोगोफोर, नै आंना नारजि ओंख्रिया जब्बाथाय मोनबायानो। नै आलासिया फैबाय लोगोफोर, बाबा ओमफ्राय दाउ लाबोफादों बियो लोगोफोरनो। दा आंना नारजि ओंख्रिया मोनथारबाय नै लोगोफोर, जाथावथाव जाथारबाय। जानो लुगैलायबाय, मोदोमफ्रुनो जानो लुगैनाया खालामो आं। बियो ओमफ्राय आइनि मिरामिस, आइया बेदर जाया नालाय, ओमफ्राय ओंखायनो मिरामिस आन्दा संबाय आरो आं। दाउखौबो गोदागासिनो जोंना गेन्द्राया। मानै लाबोखादों बाबामोना दाउखौनो लोगोफोरनै। ओमफ्राय आङो दा ओंखाम संखानोसै लोगोफोरनै, मानसि बुरजा नालाय ओंखायनो बाहेरायावनो संजोबगोन दिनै। बाहेरायावनो संबाय आं ओंखामखौबो नै लोगोफोर। जा मेजेमखा दाउआ, नै मानैबो मेजेम दंना। एफा मोजां खेबनाय मासे नै ओमफ्राय लोगोफोर, आइमोना मैखुनबो लाबोफादों। मा मैखुन होनोथाय मिथिया, जायखिया मैखुनबो लाबोफाबाय आरोना लोगोफोर। बिबुखौ मानो नांगौ नोंलाय? दाउनोसो होनो सावदों, सैमानो होनो सावदों। बिबु जानो नागिरदोंमोन आरो नोङो। बाबाया बिथिंजाय नै हांसो सावबाय थादों लोगोफोरनै। दायो दाउखौ गोदाखांबाय, नै बेसे ओंखारबाय दाउआ। ओमफ्राय दा नै हांसो गोदाबावबाय लोगोफोर। दायो आं आइमोनखौ नेगासिनो लोगोफोरनै। आइमोना बाजाराव थांदों, सफैथ'वाखैमोन। आं ओरै लामाथिं नाहरबाय थादोंमोन आइमोनखौ बे समाव।
नै आइमोना सफैबाय ओमफ्राय मैगं आरि हाबाय थाबाय आरोना नै लोगोफोर ओमफ्राय बेयाव अमाजों आलुजों संहांबाय लोगोफोर नै बाबायानो संदों अमाजों आलुजोंखौ नै बानलु देदों ओमफ्राय नै बेयो नाजों मैथाजों संगोन ओमफ्राय नैबे सफारि बियो हांसो बेदर लोगोफोर हांसोखौ थालिरजों संगोन नै थालिरा हाखाबाय लोगोफोर नै आलदास नुयो नै बाबा मबाइलाव Gizi मैखुन एवबाय थादों बरिया टेस्टि जादों खामखावलायबायलायनो दामलाय दाउ बेदर संबाय दाउ बेदरजों खुमब्राजों संसैबाव लोगोफोर नै दाउ बेदरजों खुमब्राजों आइया संगासिनो नै बेयाव मैथा नायाबो मोनसेयानो नै मैथा ना गोजा जारौ रौ जाखाबाय दायो लोगोफोर आं भिडिअखौनो लाजोबनो मोनासै लानोनो बावलायलांबाय लोगोफोर जानायखौबो जानाय समाव मानोबा बावलायलाङो लोगोफोर जानायजोंनो स' भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय